खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 फेब्रुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि मोजांनि थाखाय गिदिर फुजा होनांगोन, गोसोखौ रेजें मोनगोन। वृष राशि, लामा हान्थियोब्ला सोरनिबा हेंथा सोमजिनो हागौ, खामानिया आद्रा जागोन। मिथुन राशि, गावनि आंगोजों नागारलायनाय जानो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा। कर्कट राशि, गोजोन खुसिजों सान बारहोनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सिंह राशि, गोबावनिफ्राय आसा खालामनाय सिमाङा आद्रा जानो हागौ, हरखाबै जेंना सोमजिगोन। कन्या राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिंसा सागोन, गाज्रि नोजोर नांनो हागौ। तुला राशि, नोंथाङा जेबो मोजां हाबा मावनो हानाय नङा, सुथुरा मेगन सागोन। वृश्चिक राशि, लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, रंजा खुसिजों सान बारलांगोन। धनु राशि, सोरनिबा गाज्रि सन्देहआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। मकर राशि, नोंथांनि हाबाया गोजौ फारसे जौगालांगोन, गोजौ थाखोनि मान मोनगोन। कुम्भ राशि, फिसा गोरोन्थिनि थाखाय निन्दा होजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मीन राशि, मोजां मान सन्मान मोनगोन, समाजनि मोजां खामानि मावफुंनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय।